लामसगो खापांनि ताकुते बुखुकजों हेलिकप्टर नायतंनाय जत हास्ते त्रिपुरानि लुकरकनो नरक साइमान खाना तालसा तालनि सिगां जे सिनि खरसा ससियेल वर्कार सिनि बरमग्राम डेभिड मुरासिनि खुक्ति ब साइसुं तिब्रासानि मान थाइनो सानै दिल्लीओ ब हिमै थाङै ब मेमोरेन्डम जमारिनाय चबा खलायनाय ब याक बाय याकुंबाय वालाया बुलाया ब खुकबाय अब हाइके सावै ब मान थाइनो सानै नानि हिनै कग्रिजाक नरक नगै मानखाना दिनै हांगा 5 जुलाइ 2025 अ सालो ब थांना कग्रिखा गुबुन जों बाय थां नगै मानखा बरम गोनां सिना आगरतला नर्थ गेट दिसिबि ब चेंमानि हिमै ताबगर गोजाम आलं न खायगा ओल्ड जेल खाना फाइसक पाइका हिमै ब तिनि साल पासाक हर तंसाक ब तिनि साल बसक नांनो थां सगैनानै जों ट्रेन बै थां गांगा जे सालथाम सालब्रै नां थाङो दिल्ली सगैनानै बिरखं बै थां गांगा जे जों गोबां मजरा नां थाङो बेबा ब अंगा हिमैसे थानानै जाय दगै दङ बरनि फानमांखा अबाहायके ब आसो थानानै नाय दंखा गांके बिनि साइसं बिनि खुक्ति खानामानि यागलो गोबां मासिने लाख लाख 15-16 लाख तिप्रासानि खुगो जतनो मगल मुक्ति खालायलायजाक आसो केना तंथलायजाक इ थाना नांगो सिने मानथाजों सानना नांगो होनै गां आसो क कलकाय साया आं खुकबाय थां बरम गनानि खुक्तिनो जों किसा क खानालायानो बिनि खुक्तिनो जों सुक्रुबै क खानानै थांलायानो गफाय दिंगाय जों ताबो दादाक सिदाक बिनि खुक्तिनो क खानालायसिवानो अब कायसा लाइभ बुमाओ सैजांना थाङै दङ साजागैसि दंखा लुकरंनि खुगो जों खानायसि दंखा मगल मुक्ति खालायलायजाक नुखा आरो नर्थ गेट फायखाङैनो बन नुखा गायसे मगल मुक्ति सकरै काबलायजाक दिनै ब खरकसानो थाङै दङ सैजांना थाङै दङ अबहाय लाइभ बुमा जों बरम गनानि खुक्तिनो क खानालायानो गागा अबनो सनमुं तामो सान मुंनो तैयै तिप्रासा दफानि तामो मान थाइनो तै नों दिनै साइजंबा हिमै लामरिखा हास्ते त्रिपुरानिसिम दिल्ली ओ आं साइजंया 16 लाख तिप्रासानो तं हनै आं खाखलायो जत बरक फाइमिया जत बरक खागोना रक फायो लामाव लगरबो सान मुंखे कायसानो गोबां माया तिप्रासाराव यगना मुसुक जाखा यगना मुसुकना नांखा यगना मुसुक जाना बागै पदेर पर संविधान आर्टिकेल पदेर पर डिमान्ड खेलेयो किन्तु मुसुक मानके कायसासे यगनानि मुसुक हैसि गो यगनानि मुसुक गैताबो तिप्रालेन सानलायो ग्रेटर तिप्रालेन सानलायो ताबो इलिगेल माइग्रेन्ट्स रंनो पुशबेक खायनानि डिटेक्ट डिपोर्ट खायनानि सानलायो ते पदेर पर बाबेन साथियक लै हैसि फियाबा ताबो ओ मानै रंनो चाइतो गै सेंट्रल गवर्नमेंट नायने हिनि गसेवैनो तिप्रासा एकट रिसिना हिनि बरक साका एकट खायना इमप्लिमेंट खायबायसिना हिनि मोटामोटी फियाबा 6 मान हिमाने 12 मान लाइमोन यागलो ताबो खायाको गाबोन बाङै हयतो बरक खोनाया ना पकजागै थांगोना इंके जों जेहेतु यगना मुसुङै दं गांके जों तिप्रासारक 75 बोसोर जों सग्रेब जागै सब जागै मा दं हें दं गांके जों तिनि साख्रि खायबो सेकेन्ड बनिसे तला राजनीति खायबो बनिसे तला व्यवसाय खायबो बनिसे तला समाज सोसाइटी दं बनिसे तला जेसे केबन जों तलाबो से चापक जाग हैसि आरो मीडिया खायपानो से जों बनिसे तला से मा दं हैसि जत जागा से जों सेकेन्ड फार्स्ट होय हैसि जों आमबागै ओ यक सानानि मुसुंमाने अबनो एकमात्र साइत्यंमं गो यक सानानि मुसुंमान बागै मेमोरेन्डाम डिमान्ड तो पदेर पन रलायनाय आबा तो नुगनाय किन्तु आनि मते हिंगा के एकतेनो नाहरमं यगनानि मुसुंखा यगनानि मुसुंगै बरक जे यगनानि गसेमानि न बरक तांगै दैरि yang तंखा तांगै खायang तंखा आबनो बरनो मैतो खायरनानि आबनो बरकनो बरनि खुनजुआ बुखा बम तंगो दानानि ते बरनो मैतो खायरनानि जों 6 शेड्यूल मानफोराव ता बजे अ बर गोथां दं गसिने बरं गोनां बिकेर आंखलते पवित्र भक्ति जमातिया संग हरिनाथ संग बरक ताफानो गोथां दंखो अब हाइके दे तिनि नि अल लाइफ माबो साजागै थांनो बोसोर जर्ति सक्सेस न नंवान छक सक्सेस इंने याबन बागै आं चिन्ता खैया चिन्ता कमनो बरक मनुष्य सालसा जतनो हाया करिमा थानाय हानो तो के मुरगै दं चिरकाल किन्तु जे गोथां तंसाक एमन हा एमन जाति सनामै मा कलांनाय जे हा आनि फ्यूचार आनि तिप्रासा रंनि बागै आनि बुसाबुतै रंनि बागै ओ हा तंनानि मत राग मानानि मत आजादी के बरक तंनानि मत बरक न व्यवस्था खायकलां मानानि आम सुखसि गांके अबना सुंमं ताची गनसानो जों ट्रेन बायराव थांगांगाय सालथाम सालब्रै नाङै थाङो नों के तामो वान सुक मं तामो फानमानैबा नों तिनि जाया नों या गारि जे थांनाय ना आरो बुथागै हरजा हरनै थुनाय जाना अब हाइरक दे वान सुक दंना हिमका हिमैनो थांसनाय अब हाइर वान सुक साया नों यoi तो बरक बाहाय के कथां तनायबा मायुमा सानाय मा लेंलांनाय मा थुनाय तामके मेन उद्देश्य के तो मुइ तो मार नन सिबले गवर्नमेंट न
so bojo pokjagui tongmano mui to manansei